गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। थ' जोङो मिथिनो मोन्दों जिथुनिखि रेशन कार्डनिफ्राय लानानै जोङो बेबायदिनो अरुण'दयसिम गोबांथार सरकारनि जिथु आसनिफोरनि सायाव जोङो सावरायबोबाय थादोंमोन नङा होनबा। थ' मैयाबो जोङो सावरायदोंमोन बेबायदिनो अरुण'दयनिफ्राय लानानै बेबायदि जोंहा दा जिथु बाजेट गैया बायदिसिना ना। थ' जोङो आसनिफोर मोननो हायाखै आरो एबारावहाय जोङो अरुण'दयनि रां मोनगोन ना मोना जोङो सावरायदोंमोन। फिन खेब दिनैहाय आरोबाव आङो गोदानै नैबे भिडिअखौ लानानै फैबावनाय जाबाय फंनैसो सावरायनो होननानै। दा जोंनियावहाय माखासे आसनिफोरा बन्द' जानानै दङ। निस्सय जोङो मिथिनो मोन्दों जेरावनाखि बेबायदिनो जोङो 100 राङावहाय दालि सेनि संख्रि बायदिसिना जोङो मोन्दोंमोन। दा बे बर्तमान बन्द' जानानै दंथ'यो। नाथाय टटेलि बियो बेबायदि बेन जायाखै। थ' जोङो मिथिनो मोन्दों बेबायदिनो आगष्टनि 1 तारिखनिफ्राय आरोबाव बेबायदिनो लागु जागोन। नाथायबा दा जोंनियाव जिहेतु बाजेटखौ लाथ'वाखै सरकाराहाय फैबाय थानाय जोंहा बेबायदिनो जुलाइनि जोङो 6 तारिख बेबायदि 6 तारिखआवहाय बाजेट फैनो थांगासिनो दङ आरो बे बाजेटआ जानायनि उनावनो जोङो माखासे आसनिफोरनि रांखौहाय जोङो मोननो थांगासिनो दङ। दा जेरावनाखि बन्द' जानानै दंथ'यो ना। थ' बयबो मोनगोन जोङो नेनानै थानांगोन आरो बेबायदिनो जोङो एसे नेलायलायदो आरोना। दा आङो दिनैहाय बारा गोलाव खालामनो सानाखै। जों एबारावहाय अरुण'दयखौबो मोननायनि जोंहा चान्स गैया। थ' बाजेट जेबो गैथ'वा जिहेतु ना। दा मैयाहाय केबिनेट मिटिंनि गेजेरजों मामाया गावनि फेसबुक पेजावहाय बेबायदिनो फैखादों आरो जोङो बयबो नुनो मोनखाबाय। थ' बेबायदि कनफारेन्सनि गेजेरजोंहाय फोसावलांखादोंना। थ' जोङो बयबो मिथिनो मोन्दों। आङो एसे बे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होनि। थ' जोङो मानि थाखाय मोनाखै बेबायदि आसनिफोरखौहाय मानो मोननो हायाखै ना। थ' एसे भिडिअ क्लिप्सखौ आङो होनानै होनि ना। थ' जोङो सिगांनिफ्राय बुंबोबाय थाबाय जिहेतु बन्द' जाबाय बायदिसिना माबा माबि गोबां निउस ना जोङो नुबोनो मोनगासिनो दङ। दा एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि आरोना। थ' जोङो मोनगोन नेनानै थानि। अरुण'दयल' नङा दुमिता आसनिनिफ्राय लानानै ना बेबायदिनो गोबांथार आसनि दङ ना। थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। আপোনালোকে জানে যে আমাৰ ৰাজ্যত বাজেটখন পাছ নোহোৱাৰ কাৰণে বিশেষকৈ প্ৰত্যেক 5 বছৰৰ মূৰত আমি ভোট অন একাউণ্টছ কৰোঁ ফেব্ৰুৱাৰী মাহত আৰু 3 মাহলৈকে খৰচ কৰাৰ আমি অনুমতি পাওঁ আৰু তাকো মূলতঃ দৰমহাৰ ক্ষেত্ৰত। তাৰ কাৰণে আমাৰ ৰাজ্যৰ বহুকেইখন উন্নয়নমূলক আঁচনি এইকেইটা দিন আমাৰ বন্ধ হৈ আছে বা যিমান বাজেটত টকা আছিলে সিমানেদি মাত্ৰ কৰি থকা হৈছে। তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি 6 জুলাইত অসম বিধানসভাৰ বাজেট অধিৱেশন আমি আহ্বান কৰিছোঁ যাতে 1 আগষ্টৰ পৰা প্ৰতিটো চৰকাৰী আঁচনিৰ সুবিধা নিয়মীয়াভাৱে অসমৰ ৰাইজে পাব পাৰে। বিধানসভাৰ অধিৱেশন এখন আহ্বান কৰিবলৈ এমাহৰ নটিচ লাগে। গতিকে আজি 4 তাৰিখ 6 জুলাইত আমি পাতিব খুজিছোঁ আৰু 6 জুলাইৰ ভিতৰত বাজেট হ'লে 28-29 জুলাইত পাছ হৈ যাব। 1 আগষ্টৰ পৰা সকলো চৰকাৰী আঁচনিৰ সুবিধা আগৰ দৰে অসমৰ ৰাইজে লাভ কৰিব পাৰিব। এই অসুবিধাৰ কাৰণে যিহেতু বিভিন্ন বাতৰি কাকতত বেলেগ বেলেগ কৰি কথা ওলাই আছে, আঁচনি বন্ধ কৰি দিলে, অমুক কৰি দিলে। মই সাংবাদিকসকলকো অনুৰোধ কৰিম যে অকণমান ভেৰিফাই নকৰাকৈ এই ধৰণৰ নিউজ আমি দিয়াৰ প্ৰয়োজন নাই। কাৰণ 1 আগষ্টৰ পৰা প্ৰতিখন আঁচনিৰ সুবিধাই অসমৰ ৰাইজে নিয়মীয়াকৈ পাব। আমাক খালি পূৰ্ণাংগ বাজেটখন পাছ হ'ব লাগে। 6 জুলাইত আমি পূৰ্ণাংগ বাজেট অধিৱেশন পাতিছোঁ। 21 দিনৰ বাজেট অধিৱেশন হ'ব আৰু পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ 1 আগষ্টৰ পৰা প্ৰতিখন চৰকাৰী আঁচনিয়ে আমি নিয়মীয়াকৈ পৰিচালনা কৰিবৰ বাবে সুবিধা পাম।